सफैबाय नै लोगोफोर डिमाकुसि नोंथांमोनाबो बयबो फैदो दैमुगुरिनो डिमाकुसि दैमुगुरि आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बे डिमाकुसि दैमुगुरि होननाय जायगायाव हारसिं फैबाय आं क'क्राझारनिफ्राय लोगोफोर हागौमानि देखायलांगोन आङो एसे थाबायदों जोङो गेट पास लाथ'वाखै जोङो गेट पास लायोब्लासो हाबनो मोनलांगोन एगजिबिसन हलाव बेखायनो दिनै देखायथ'नाय जानाय नंला लोगोफोर गाबोन देखायगोन दे ओरै थियेटार जागासिनो दं नै सोरां मन्जु थियेटार जागासिनो थियेटाराबो फ्रि गोसोबायदि नाय लोगोफोर नोंथांमोनाबो फै नायगासिनो दङ थियेटार मा नायनो गोसो एगजिबिसन हलानो 15 बिगानो लोगोफोर बर' न'खरखौ नायनानै फैबाय जोङो एसे दसे थाबायदिंदों दायो दिनैहाय रेस्ट लानोसै मेंबायबो ना ओरै मेन रड जाहैबाय बियो नै आंना लोगोआ हेलौ नोंथां मेंलायबोबाय बिस्रा बिथाङा धेमाजिनि फुङावनो गाखोदों मेगन फिसा फिसा नुगुलायबाय आदानिनो सानैजों बेरायगासिनो दङ जोङो हेलौ आगै दखान जादों ओरैजाय नै दखान होदों फिसा फिसौ ओइथिंबो फांसन जागासिनो दङ फांसन हल बेयो हो फांसन नङा लोगोफोर आइराखि थियेटारानो मोननै दङ माखौ नायनो गोसो जोंथ' नुनाय नंला जोंहा एसे आलदा खामानियावसो फैदों लोगोफोर थियेटारखौ दिनै नायोब्ला नुगौमोन ओमफ्राय जों मेंबाय ना नायला होननानै थाबाय ओइ थियेटार नायगोन नामा नोङो नायला ना मेंनायावलाय मानो नायबावनो आरो हेलौ नैबे क'क्राझारनिफ्राय फैनानै नैबेहाय लाखिफैदों आंखौ बड'लेण्डजों फैदों आङो सोआमोन जाहैबाय दिनैहाय ओमफ्राय थेवब्लाबो मेन गेटखौ दिनैसो अपेनिं खालामदों नै दा बावैसो खालामखांबाय हेल' फंबाय कमला दायो मोनानि 7था जाबाय आरो बहुत गुवार जायगाया दखान होदों नै हागौमानि देखायलांनो नाजागोन आं लोगोफोर नायलांबाय था थान्दाखाय नारें खमलाखौ जाथाराखै हा थान्दाखाय नारें खमलाखौ जाया नाङा आंबो साना लानानै फैदों खमलाखौ जाखायाखै होनदां मानसिफ्रा औ जाखायाखैबो आरो बारा माबाखायाखैबोहाय ओइ बिथोराव नुदों आं एगजिबिसन हलाव दहाय औ दे बुं बिथरायजों रायलायनो मोनबाय हा बिथरायजों रायलायनो मोनदों बिथरायजों ओहो
नों खोनायाखै नों फन थुबाय आं थुवाखै नों खोनादों माबा आं खोनादों फन हरबाय दाननानै हरबाय थादों नोंनो बिजि खालामहरबाय थादों होमबाबो आं जेबो सानाखै आं खोनादों माने बियो माबा जुनुनि थाखाय बिजि जादों र' आं दा खोन्थागोन दे आं भिडिअआव दङ आं दा खोन्थागोन लामाया बारा गुवार नङाना इयो मेन गेटखौ अपेनिं खालामबाय दासो खालामदों मेन गेट अपेनिं हाबनो होआखै बारा गेट पास नङाबानो हाबनो होआ बेवहाय आं जों गामिनियाव थि फाननो राजेसमोनखौ लोगो हमैनि हो राजेसमोनखौथ' लोगो मोनलाहाय मानो बिसोरो बै सिङावसो दङ जों पास नङाबा बोरै हाबनो हागोन जोंखौ लांफैनो होनसैब्रा बान्दाव होलायनांगौ बान्दाव थागोन फाथ्रा मानसि फाथ्रा मानसियाथ' गिखौ फाथुरिया बोरै फैना गिनांगोनथ' हारसिं मानसि ना हारसिङा गिनांगौ साननांगौ गोनां बड'लेण्ड गारियाव हिनजावफोर सानैल'मोन मिथिबाय ओंखारै सानैल' जाबोदों थैनोसै आंबो गिनाया मिथिबाय बाहेरायाव ओंखारनो गैया लोगो ओरैबायदि हारसिंबा बेसेबां प्रब्लेम बिराद प्रब्लेम बेग लाथ'नो मानसि गैया खर' सादोंहाय होननानै रायज्लायनो मानसि गैया खोन्थानो नङा बहुद प्रब्लेम गोजान माबानाया हान्थिनाया हारसिं बिराद दिगदारथ' लोगोफोर हारसिं मानसियानो बारस'नि जोङो बारस'नि माहा बारस'खो नोङो जों बेजोंनो फैदोंमोन ने दहाय ओइ बेजों नङादां बैजोंसो औ आं बेबादि लामाजों बारस'नो मोनाखै आब'आ बावनो थाथ' होनदोंमोन बहाय थांनो आब'खौ नों लोगो हमैनानै जोंखौ एबजिकिसआव सोलाथ' जोंखौ सोला गेट पासनो सोला जोंखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाथोंसै मानो होनोब्ला मोनाबायबो ना जोंबो एसे रेस्ट लाहैनोसै बाय बाय बिदिबा गुड नाइट दिनैनि भिडिअखौ इयुननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर